जिथिदुवार दख'रा एबसुनि बानजायनायाव दिनै गाजा गोमजायै खुंफुंदों दथि बैसागु फोरबो। दासान्दि बिटिआर ओनसोलाव बोसोर गोदानखौ बरायनानै रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बादिनो दिनै जिथिदुवार दख'रा एबसुआ गाजा गोमजायै बैसागु फोरबोखौ फालिदों। मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, दख'रानि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बैसागु फोरबोखौ मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे फोरबोनि समाव उन्दैया गेदेरखौ मान सनमान होलायनाय आरो खुलुमनायखौ नुनो मोन्दों। बे बैसागु रंजानाय हाबाफारियाव गुबुन गुबुन मोसाखावरि हान्जाफ्रा बाहागो लाफैना मोसानानै दिन्थिनायखौ हाबाफारिखौ आरोबाव मेहेरगोनांसिन खालामदों। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा एमए, एमएससी, बिएड आरो डिलेड थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन, नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।